120 थाखाल' केजिनो लोगोफोर नाया बे दैखरा जोबथा गोथौ जाहैदों। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। गिबियावनो फुंबिलिनि गोजोननाय बयनोबो जासिहरबाय। दिनै रबिबार आं बेखौ फुङावहाय लानाय जादों बे भिडिअखौहाय। दा जोङो थांगोन जाहैबाय अमा बेदर लायनो। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि खोन्थानायखौ फोथायाबो जानो हागौ। बेनिखायनो आङो नोंथांमोननो दिनैहाय पस्टार देखायगोन। बेयावहाय ना बेदरा बेसेबां दाम लायो आङो नोंथांमोननो डाइरेक्टलि दखानाव थांनानै पस्टारफोरखौ देखायगोन नोंथांमोननो। अब्लासो नोंथांमोना फोथायगोन। बेनिखायनो दिनैहाय बेखौहाय खिन्थानो होननानैहाय आङो ससे भिडिअ खालामनो सानबाय। बिदै दंमोनलै बिदै लोगोफोर गाहाय गाहायावनो लालाबायो नै। जि जलंगि जि जये आइ आफा मावदों आं मोनजादों। हाब बैग्रिया बिदिसो नै ओरैनो बैग्रि बिफाङा महरानोथ' थ्रालाय फिथाइ थाइबाय नै गोरलै गोरलैनो नै जोंहाय गोदान गोदान लाबावगासिनो दं। नैबे बिदै गोनां गोजा नैबे मोनथामा बिदै दं। होबाय हनै आंखौ लांजानो गिनानै। बे दाउखौ बयलार होनो ना गयलार होनो आंथ' मिथिला। ओमफ्राय बेयावहाय बेदरा बिनि दामा माबायदि बेखौ आङो रेल खिन्थागोन दिनैहाय। बिसिना बर्डनाव लिरना दोनखायो नै। माने बेयो जाहैबाय गोजौनिया गथा लाङोब्ला 105 केजियाव। ओमफ्राय गाहायनो जाबाय नों गोदाना लाङोब्ला 140 केजियाव। बेनो रेल दाम। बेदर सोना दोनबाय नै ओरै सुनानै हरगोन आरो। बे दैखौ दिनै खनसे देखायफिनबाय नोंथांमोना नायनो हागोन। दा लाम्फाया बैनो हनै लुनाया। ओमफ्राय नैबे नोंथाङा बेखौ नुदों आरो बेयाव वाटार टेंक दङ। आं दा बेखौ खिथागोन। बे ब्रिज जाहैबाय। ओरैबो ब्रिजखौ सेब दङ। दैनि कन्डिसनखौथ' नोंथांमोना नुखाबाय माबायदि। नोंथांमोना बै दै गेजेरावहाय आंखौ दिन्थिनाया बियो दैखर। बे दैखर ओमफ्राय बैयो वाटार टेंक। माने बे दैया रानजोबब्ला बिनिफ्रायनो बे दैनिफ्रायनो बयनानै बे वाटार टेंकआव सोनानैहाय गामियाव रानो। बेनो आरो बे दैखरा जोबथा गोथौ जाहैदों। बे गोथौआ 150 फुटसो जागोन आरो बियो बे दैखरा। ओमफ्राय दा बिनिफ्रायनो दैया खस्थ' जायो नालाय बिनिफ्रायनो बोखांनानैहाय बे वाटार टेंकआवहाय जमा खालामनानै गामियाव रानो। बेनो लोगोफोर। औ बैयाव सोदांनानैहाय दा जोङो थांगासिनो दङ ना बेदर लायनो। मा नामोनथाय नोंसिना दैनि मोनासै आं होबाय नै ना सल केजियाव 200 केजि होनो 200 नै ओरैबायदि गिदिर नास्राय होनांगौ ना मा होनांगौ जाखो। आंथ' मिथिला नानि नामखौ 200 थाखा केजि नुयो। खासियाला नोंसिनिया ना साग्राया लकेल ना साग्राया ना खान्थासि साना दोनो आयौ केजियाव 100 थाखा नो बियो नैबेलाय माथो ना जाखो। केजियाव 100 जाहैदों नास्राय गोरि। जोंनिथिंथ' बिदि नाया गैयालाबो फवायाव 100 नङाला मोना जोंनि आसामाव। खांख्राया नै जेयाव बिदि साना लाबोयो फिसा जेव दंलायनो। 12थाजों 100 थाखा बियो। 12थाजों 100 थाखा। ओमफ्राय जोंजों एसे खमसिन लानाया खांख्राया 10 थाखानि माब्रै माबा मोनो जोंनिथिं खांख्राया। खांख्राया बिराद दामलै बाव लोगोफोर। खिन्थु बेदरफ्रा खम खांख्राया खिन्थु 12थाजों 100 थाखानो। ओइ नाया आं गैलालै आखाइ सुनो दै गैया। बेनो गोजा आरो सोरबा जापानि होनदों सोरबा खावै होनदों। दाखालि जों दिन्थिनायखौ खावै नङा बियो जापानिसो होनना बुंदों आरो बेनो आरो। बे लकेल ना गोजायो बे जों दाखालि हमनाय दैयावनो हमजोबो बे नाखौहाय।
बिदिखौल' हमो जाहैबाय केजि बेसेबांनो केजि 120 थाखाल' केजिनो लोगोफोर नाया आग्लासो गारियावसो हमना लाबोखायो नै जिया नायदो नै ना हमग्राया बेनो नै जोंना फालिखाव खालायखादों गिदिर गिदिर दंजोबोरा दि जोंबो लागोन र' जागोन बेवहाय दैया देरदों बे माइ दाममोन लोगोफोर बे माइ सौग्रा दाम मिल बियो जोंहा माखसै नोङो मा बेदर लांनो फैबाय जों लोगोफोर नै wow Pindah aja kan nama? Pindah ke mana? Nah sedang ya siang sedang. Ini. Bisik sini. Iya. Cuma itu na. Bisik sini. Tujuh kijinya, cuma itu na. लकेल दाउनि बोरमानि खिन्थानो बाखि दंबाव हाबा जाग्रा न' बियो जाय न'खराव हाबा जानोसै बै समावहाय एडभान्स बुकिं खालामखानांगौ जाहैदों होमब्लासो मोनो लानो नङाब्ला ओरैबायदि बेस्थ' जायो बे न'आ बयबो फैनानै बे न'आवसो हाबा लाफैजोबो बिसोरनिया जोंनिया गामियाव जायोब्ला न'आव जायोब्ला बिसोरनिया मेरिज हल आलदा दंखायो ओमफ्राय बैयाव मोनसे दंबावो बेखौबो दा खिन्थानाय नोंथांमोननो बे जाबाय लकेल दाउ लकेल बयलारबो दं बेनो बेसेबां केजि नोंखौहाय लकेल दाउआ 270 जाहैदों केजियावहाय लोगोफोर बोरमा बेदर लोगोफोर लिरनायखौ नायदो केजियाव 450 नर्मालियै खासि नङा खासिया दाम गोसासिननो आरोबाव मेरिज हल दहाय नोंथांमोननो दिन्थिनो होननाया नै बेनो जाहैबाय मेरिज हल माने हाबा जाग्रा हाबा जायैनि मास मोनथाम सिगांनो बुकिं खालामनानै दोनखानांगौ जाहैदों जुदि हाबाया रेडि जाखाबायब्ला हाबा लाखानायसैब्ला 3 मासनि सिगांनो बे न'खौहाय बुकिं खालामनानै दोनखानांगौ आरोखि बेयावहाय गासैबो जानाय लोंनाय मावग्रा थावग्रा बे न'निनो जाजोबगोन नों बाहेरानि लाबोनाङा नों बुकिंल' खालामनांगौ आरो बेसेबां थाङो आं बेखौ मिथिया दै जायखिया आं नोंथांमोननो खोन्थाबाय आं मिथिनाय हिसाबै हाबा लाग्रा न' होननानै मिथिनाय हिसाबैहाय बेनो बिसोरनि मेरिज हल बै नाम